बिखाया आंनि गावो नोंखौ लानानै दा बावगारलां नों आंखौ समायना नोङो आंनि जिउनि रजे बावनो हाया नोंखौबो गोसोआ गोजोनो नोंखौ नायै नायै बिखायाबो नोंनि हायना महरखौ गोसोखांबाय थायो आं गोरबो सिङा I love you. Hello. I love you. नोंनि मेगननि खाजोला खावनानै लांबाय उन्दुनाय आंनि दानांमा खाथियाव गोसो आंनि नोंखौ नागिरो आंजों जुलि जानो गोसो जाथारबाय औ ओमफ्राय नों आंखौ हाबा लानो गोसो गैया नामा नायलाय आं दिनै नोंनि थाखाय दख'ना गाननानै फैलायलायबाय जब से मेरा दिल तेरा हुआ पूछो ना मुझको मुझे क्या हुआ अब तेरी बाहों में जीना मुझे वरना है मर जाना नोंनि अननाय मोननानैसो गोदै गोदै राव ओंखारदों नै आयै गोसोखांफिन होदो बिदा फंबाय मेगनाव मोदै गयो नोंनि थाखाय हारसिङै सानबाय थायो नोंनि थाखाय मा मडार्न ड्रेस बेलाय दख'ना गानबासो थांफानो मोनगोन मा दख'ना गाना आं गासपारजि माने दख'ना गाननानै थांनो आं मैयानो गोदान मडार्न ड्रेस बायखादों आंहा बेखौनो गाननानै थांगोन आं आमेरिका मोनदोंनो बेखौ आमेरिका मडार्न ड्रेस गाननो नैसै नाय आंनि बुंनाय नैसै नाय आंनि बुंनाय जाबा जादो देग्लाय फागुनाव जायाब्ला हले जोंनि गोसो थोलायनाया दौलें जबोला जिउखौनो गथायगोन गोथैसालियाव रायजो जाहैगोन खोमानि सल' बिथरांनि नों गोथार जारौ सिन्दुर खाफालनि खानाय बिलायाबो आंनि गोसो गोरबो खावनानै लाङो थागोन नोङो नोंनि अननाय मोजां मोननाय नोंनि अननाय मोजां मोननाय लुबैयो सना
गोसोखाङो गोमारोङै सावगारि नुबोनाय सिमाङा समनि फाखनाव गब'सिगोन नामा अनजालि नों आंनि जिउनि नोंखौ लानानैनो आंनि जोनोम गोदै गोदै नोंनि मिनि खैरो मिनि सुनाया मादिहाय नोंखौनो साननानै गोसो बोदोरांनि नोंखौनो साननानै उसाव बादाव दिनै जेराव मोजां मोनबाय थैस' थांस'नि जेराव सायख'खाबाय जिउ मोनसेनि समाय लाबाय समाय सिरि सिरि लासै लासै मिनिबाय थानो बिबार बादि मुहिनां महर दिन्थिबाय थानो बड'लेण्डनि बर' सेंग्रा नों बेसेदि समायदों गाननायजों नों फैबाय बे दिल्लीयाव नोंखौ नुबाय आं हेन्डसाम लांफै आंखौ लांफै नों सना लांफै आंखौ लांफै नों सना गोसो जायोबा हां बिरहां आं जायोमोन उरां फारां गोसो जायोबा हां बिरहां आं जायोमोन बिबार बादि मुहिनां महर दिन्थिबाय थानो आंनि बायलं गोसोआव आंनि सिमां रायजोआव गेलेबाय थानो आंनि लोगोनि जानानै जुलि नों आंखौ माब्लाबा बावगारलांनो हागोन नामा बिदि सोंथि सोंनानै आंखौ आरोबाव सिगाबनो दासानफैलां आं नोंखौ सेराव मोननानै आरोबाव गाबनो लुबैयाखै अब्लालाय गाबै गाबै जेब्ला गाबनो सना नोंनि बुंदोल' नों आंखौ मोजां मोनना मोना समायना I love you बिखाया आंनि गावो नोंखौ लानानै दा बावगारलां नों आंखौ